लोगोफोर आं नोंसोरनो मोनसे ओरैबायदि दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआ मोनसे ओरैबायदि स्पेसियेल आरोना। बे भिडिअखौहाय अननानै गोरलै मानसिफोरनो दा देखाय, सोमखा जागोन, बागदावगोन, गिगोन। बेबायदि मोनसे भिडिअ आरोना। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय था आरो बे आं बुंखायो बे भिडिअखौ अननानै उन्दैफोरनो दा देखाय। मोनसे जायगायाव आरोना बेबायदि मोनसे ओरैबायदि संखिबोबाय थाग्रा मोनसे जादों। बेखौ आं नोंसोरनो देखायनि। दा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। दा नै लोगोफोर आं फैगासिनो दं। बे भिडिअखौ आं नोंसोरनो देखायगोन आरोना। नै जेरैजोंबो हाग्रा गोजा आरोना। नैबे जायगायावहायनो ओरैबायदि मोनसे घटना जाफ्लेबाय थायो आरोना। सानफ्रामबो मोना मोना हर गेजेर गेजेरावहाय बेबायदिनो सोदोब खोनायो आरो गाबज्रियो आरोना। दा लोगोफोर आं नोंसोरखौ हाजार बार बुङो, नैबे भिडिअखौ अननानै गथ' गोरलैफोरनो दा देखाय आरोना। नङाब्ला सोमखिगोन, बागदावगोन, माबा मोनसे जानो हागौ आरो। नै बेजोंनो आरोना न' गोदान लुदों। ओमफ्राय नैबे फुख्रिमोन। दा लोगोफोर नै मा होनबावनो आरोना। नै माबायदि जायगा आरोना। नैबे बालाबारियावहायनो आरो नै। ओमफ्राय खोमसि आरोना, हरै लाइटफोरजोंहाय नुहुराखिसै नै खोमसि जाबाय। दा दसे उनावहायनो बेबायदि सोदोबफोर खोनानो हागौ। ओरैबो खोमसि ओरैबो खोमसि आरो नै बेफोरनो। ओरैबायदि साननो गोनां लोगोफोर। नैबेयावहाय सानफ्रामबो बेबायदि आरोना। नै न' बोराय दङ। बे न' बोराय दङ आरो नै। दा गिदे लोगोफोर, अननानै भिडिअखौ जोबजासिम नाय। खिन्थु गथ'फोरनो दा देखाय आरो भिडिअखौहाय नायदो। बेबायदि गोबावबो थानो हाया आरोना। नै नैबे न'आव बोफायजोब्बाय आरो लांदां फादां जाजोब्बाय। बोखाना लांखो आरो। नै नै बहुद सि सुरि थालांदों आरोना नै सि सुरि थालांदों नै। बैजोंबो माबा माबि दंजोबो आरो नै सि सुरि थालांदों नै। दा आं नोंसोरनो ओरै देखायलांबावनि र'। बे जायगायाव हरनि समाव बारा ओंखारलाबायना थानो हाया आरोना। ओरैबायदि देन्जारेस जायगा बियो। नैबेजोंहाय बिफां गायलाबायजोब्बाय आरोना। नै नै बावबो बालाबारि दं। बेयावबो सोरबा सोरबा सानावब्लाबो जिरायलानो बेबायदि सोदोब खोनायो आरोना। सोरबा सोरबा बहुद टावारा नेटआ मोजां नाङो नालाय, बिनि थाखायनो मानसिफ्रा फैयोमोन। दा रावबो फैनो हाले बेबायदि आवाज खोनानायनि थाखायनो। नै दुब्लिबारिया नैबावबो बालाबारि अन्थाइबारि दं आरोना। बेयावबो ओरैबायदि गिथावथावखा। दा गिदे लोगोफोर, आंबो हारसिङै अब्लाबो गियाखै। दसे उनावहाय खोनानो हागौ, बेखायनो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला आरोना। गिनो हागौ, समखिनो हागौ। नै नायदो नै। दा लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबाय होसै।
बेयाव माला माथा सैमा सोंबाय थायो आरोना ओरैबायदि जायगा बियो सैमा सोंनाय खोनागासिनो दंमोन ना नायदो नै नायदो लोगोफोर जेसेनो हर थौगोन एसेनो जागोन आरोना जाथाया नै दा फैफिनबाय आं नै थेंक इउ लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय